हेलो लोगोफोर नोंथांमोना नायदोलाय जोंनि हांसो आरो दाउखौ माबायदि जादों मोनालै हराव बिदि दोनदों नै ओरै माखासे दङ नै गासैबो मेसिनजों बेरहोजोबनाय नोंथांमोना मेसिनखौ माखासेयाव अर्डार होबाय नोंथांमोनाबो नांगौबा लाबानो जाबाय आरो मेसिनखौ नोंथांमोना आंनावनो अर्डार होनो हागोन आं डिसक्रिपसनाव होखादों सिगांनि भिडिअखौ नायबानो जाबाय नै बिसोर नै गासिबो आरो आं नाम्बार मोननै होगासिनो दं नोंथांमोना बहुद बुरजाथार नै सेस बे मेसिनजों बेरहोजोबनाय दे हांसोआ नोंथांमोना मोजाङै बिदिनो फिसिनो हागोन मासेयाव नोंथांमोना 500 थाखानि फाननो हायो दाथ' हांसोआ 700 800 मासेयावनो गिदिर गिदिरा ओमफ्राय नोंथाङा 500नि फाननो हायोबा 1000 ता फिसिनो हायोबानो 5 लाख थाखा फैयो नोंथांनाव 100 ता फिसिनो हाबानो 50,000 200 ता फिसिनो हाबानो 1 लाख बिदि आरो नै बिराद गोमोन गोमोन गोजा ओमफ्राय नै दाउआबो गिदिर गिदिर गासिबो बेरजोब्बाय बेखौ खासि खालामना दोननोसै नै दाउआ बिराद बंग्ला बंग्ला गिदिर गिदिरथार नै आथिं गोजौ गोजौनो नै आदार होनाय मा होनाय आं फुल ट्रेनिंखौ नोंथांमोना आंनाव मेसिनखौ लांफैबानो नोंथांमोननो आं ट्रेनिंखौ होना हरगोन आरो नै बाव दंजोबो नै दाउआ गासिबो दाउआबो नै ओरै दंजोबो नै बेलाय नै माखासे खासि खालामबाय बियो नोंथांमोना दाउ खासिबो मोनगोन आंनाव कन्टेक्ट लाबा एसे उनाव माने हांसोआ आरो दंलाजोबो नै दाउफ्रा बिसोर खासि खालामथ'जायाखै बिसोर दानो गिसिराखै नालाय बिराद गिदिर गिदिर ओमफ्राय सेरनैयानो जाजोब्बाय बिसोरो सेरनै जाबाय खिन्थु दाबो गिसिराखैबो मायाखैबो दा नोंथांमोनाबो मावनो लुगैदोंबा बेबायदिखौ आङो मेसिनखौ अर्डार होनो हागोन दाउदैनिफ्राय नोंथांमोना दिरुननो हागोन नोंथांमोना हांसो फिसा बायबा बिराद लस जायो ओमफ्राय दाउदैनिफ्रायनो जुदि दिरुनोबा बिराद इनकाम जायो आरोना नोंहा मा जाखो स्रिनोलाय बिदिनो नोंथांमोना गोसो जादोंबा आरोना कन्टेक्ट लानो हागोन आंनाव नोंसोरो मा दावरावथार दा मोनजागोन र' आदार होग्राया फैयाखै बबावबा थांदों र' दंलाजोबो नै दाउआ स' गाइस बिदिनो नोंथांमोना माने बेमार जानो हायैनि मुलि थुलिबो मोनजोबगोन खुनु बेमार जानाय होननाय चान्स गैया मासेबो थैनाय नङा नोंथांनि हांसोआ दाउआ आरोना नोंथांमोना आं बुंखाबाय बोरमा हांसो दाउ अमा मोसौसिमहालागै मुलिखौबो जोंनावनो अर्डार होनो हागोन लांफैनो हागोन आरो देरजोब्बाय नै गिदिर गिदिरनो गां रज'हांजोब्बाय बियो मास मोननैल' जादोंमोन नोंथांमोन 10 थारिख ना दिनै 11 थारिख मास मोननै सानसे जाबाय बिसोर गासिबो हांसोआ बै गोरलै गोरलैया उननि आरो बिसोर मास मोननै जायाखै नै बिसोरो नैबे गोसोम गोसोम गिदिर गिदिरा नै बिसोरो नै बे गां रज'हां जाजोब्बाय बिसोरो मास मोननै सानसे जाबाय आरोना दिनै 11 ना 12 मोनथाय बिसोरो नै बिसोरो सेस मास मोननै गोजा आरो बिसोरो नै बिसोरो नै बिसोरो मास मोननैनि गोजा मास मोनथामावनो फुरा नोंथाङा फाननो हागोन आरोना टक र' दा मोनजागोन आयै आथिं फैजोब्बाय नै नांथ'ला नोंथांमोना दाउ फिसा नांगौबाबो अर्डार होनो हागोन माबैसे नांगौ गोरलै गोरलै दाउ ओमफ्राय गिदिर दाउखौ जोङो हांसोखौ हरथ'नो हानाय नङा आरो दायो माने दा हांसोनि बोथोरा मोजां नङा नालाय अखा सियो बिदैया गाज्रि जायो आसा खालामो नोंथांमोना नायनानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना हो बाय नोंथांमोना सोरनोबा खोन्थाना हो सोरनोबा मेसिन नांगौबा